खुलुमबाय आंनि मुङा रबिराम बर' पानेरि हालामनि सोमलिगुरि गामिनि आङो दिनै सेरजा बर'नि गुबै आमाय थुख्ल' दामजु जे सेरजा बेखौ दिनै सोरजिनाया 40 बोसोरसो जाफैबाय आरो 40 बोसोरसोनि गेजेराव बेखौ विश्व दरबाराव लांनो थाखाय आपडेट खालामनो नाजानाया दिनै मथा मथि 27सो बोसोर जाफैबाय नोंथाङा जिहेतु दायो बेखौ सेरजानिनो मोनसे क्लासिकेल लाइनाव जों फोरोंथाय होबाय थादों बे बेसेबां बोसोर जाखो गायसननाय? आङो जेब्ला फोरोंनाय बे फोरोंनायखौ जोंनि पानेरि आनसलिक बाथौ आफादाव गिबियै पानेरि आनसलिक बाथौ आफादा 2010 मायथाइयाव हरिसिङानिफ्राय मोनसे पानेरि आनसलिक जादों आरो 2019 मायथाइसोनिफ्राय जोंनि पानेरि आनसलिक बाथौ आफादाव मोनसे फोरोंदों बिना फैसायैनो फ्रियैनो जे बेखौ उथिबोबाय थानाय जेनेरेसन इयुन जोलैफोरनो बे जोंनि दोरोङारि दामजु आमाय थुख्ल' सेरजा खाम सिफुं जथा जाबख्रिं बे गंगना बेफोरखौ गियानखौ नलेजखौ होनो नांसिगोन मानोना नङाब्ला आथिखालनि थासारियाव माने जोंनि खुगा फक इन्सट्रुमेन्ट फक सं बेफोरो माने गोमोरलांनो हमदोंमोन जे जोंहा खाफाल मोजां बोराइ बाथौनि अननायाव जे बाथौ धोरोमा जेब्लानि समाव जागरण जाफैबाय जागरण जाफैनाय लोगो लोगोनो बे सेरजाया खाम सिफुं सेरजा जथा गंगनाफ्रा गामि गामि रिंखांफिनबाय रिंखांनानै दिनै बेखौ जोंनि आखायाव मोनफैबाय। आथिखालाव जों नुबाय बर'नि जिहेतु खुगा मेथाइफोरा गोबां बर'नि जि दामजु बेफोरखौ लानानैसो खनबोनाय दा आथिखालाव खुगा मेथाइया नोंथांनि बादिब्ला माबे? जे खुगा मेथाइ होनना बुंनो थाङोब्ला आरो खुगा अर्थात माने फक इन्सट्रुमेन्ट खुगा मेथाइखौ माने फक इन्सट्रुमेन्ट जे खुगा जोंहा दोरोङारि दामजु बिनि गेजेरजोंसो गुबै जे खुगा मेथाइनि आसल बुस्थुआ बे इन्सट्रुमेन्टनिफ्रायसो रिंखाङो आरो खुगा मेथाइ होनना बुङोब्ला गोदो गोदाय बेखौ जारिमिनाबो मोनहासयै समनिफ्राय दोरोङारि मोनसे माबाजों बियो मोनसे खुगा मेथाइ खुगाजों खुगा सोलिबोबाय थानाय बे मेथाइआ बियो बै समाव सोर सोरजिदोंमोन हयथ' गिजानि सोरबा जेरै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बियो मोनसे समाव सोरजिदोंमोन दिनै बिनि सोरजिनाय माने खुगा मेथाइफ्रा दिनै बेसेबां मोनसे बिहोमा होबाय बर' हारिनि थाखाय दा खुगा मेथाइ होनना बुङोब्ला जोंनि हारिनि मोनसे सिनायथिनि मोनसे नेरसोन आरो बेयो मोनसे हारिनि मोनसे जिउ सिनस्रि आरो बे गैयाब्ला विश्व दरबाराव जोङो जोंनि बर' हारिया मोनसे हारिमुनि खुगा मेथाइ गुबै मोनसे बिनि गेजेरजों हारिया सिनायथि होनो हायो। आंनि गुरु उस्ताद शिशिर कुमार सुनि सारा बुंलांनाय खोथा बे रियेलखा जे सारा खुब दुखुयै बुंदोंमोन आं मोनसे समाव आं जेब्ला 1993-4सोआव आङो बिनि न'आव आङो थांनानै भायलिन सोलोंहैदोंमोन अब्ला समावबो सारा बुंदोंमोन जे आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरा माने गावनि गुबै माने दोरोङारि दामजु फक इन्सट्रुमेन्ट बेफोरखौ दामनायनिफ्राय दोरोदनानै बिराद अलसिया जाजोब्बाय होननानै बुंदोंमोन। बे आजिखालि माने ओरैबायदि इलेक्ट्रनिक ओंखारबाय आधुनिक मोनसे मडार्न टाइपजों खामलांनानै जे दिनै सिफुं सुग्रा गैला सेरजा हुग्रा गैला माने बाहालांबाय ओरैनो माने आजादि इजिलिहैनो माने मोनसे माबा मोननो हायो आरो बेयावसो एकदम माने ध्यान मग्न जाजोब्बाय। गतिके आंखौ बाख्नायदोंमोन सारा रबि जे नों जे बेखौ सोलोंनानै
ओरैबायदि मोजां खामानि मावनांगोन आरो आंनो दायथ' होलांदोंमोन इयुन जेनेरेसनफोरनो बेखौ फोरोंनो नांथारगोन होननानै आं बे खोथाखौ आं बावगारनो हाया। ओंखायनो आं दिनै सारनि जिउखौ आङो आर'ज खालामहरो जोंनो जाहाथे इयुन जेनेरेसननो जाहाथे आशीर्बाद हरबाय थायो। दा बेनिफ्राय जोंनि गेजेराव फकनि इन्सट्रुमेन्टनि गेजेरजों जोङो जुदि खुगा मेथाइखौ जुदि खनोब्ला अब्लासो गुबै फक माबाया अरिजिनेटिया गोदै देंखोआ ओंखारगोन आरो बेखौ मा खालामनो थाङोब्ला खम हादाना नांगोन हादानानि गेजेरजोंसो जायो। दा मडार्ननि माने इलेक्ट्रनिक इन्सट्रुमेन्टफोरजों लायोब्ला एसे नङा बहुद माने माबा जाहैयो दोरोदो आरो अरिजिनेटिया थाया। अब्ला फिउचार जेनेरेसना माने मा जाहैगोन जोंनि हारिनि सिनायथिया एसे सिनायथि होनो थाखाय एसे आख' फाख' जायो गुबुनले जायो। दा बेनिखायनो आं खावलायो बे आथिखालाव सेंग्रा सिख्लाफ्रा बहुद उथ्रिबोबाय आङो माने साबायखर बावदों जाय सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै कलेजनि थ्रु बा इउनिभार्सिटि थ्रु माने बहुद माने आउट अफ कान्ट्रि बेबायदि माने जोंनि खामाखौनो जा सिफुंखौनो जा सेरजाखौनो जा लानानै दिनै माने बिश्व दरबाराव थांबाय। दिनै आङो साबायखर बावगोन माने डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांनि जि मोनसे जागरन लाबोबाय थिग बिदिनो आलम लानानै जोंनि खुगा मेथाइफोरखौ माने जेरै माने जायफोर जेरै खनदों बिदिनो खननांगौ आरो बिनिफ्राय बेहाय माने सोरबा माबा मोनसे जालायनो थांदों दायो जेरै माने आनाया ब्रह्मनि जिथु मोनसे कन्ट्रभारसि जिथु जालायबाय थादों। गतिके बिसिम थाङालासिनो जोंनि गेजेराव जुदि माबा मोनसे जुदि जादोंब्ला जे मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों माने ससियेल मिडियायाव बेसेबां माने माबाजों थाङालासिनो बा आयेननि माबा मोनसे लायालासिनो जोंनि गेजेराव गावनि गेजेरावनो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे सलुसन जानांगौ आरो बेनिफ्राय बयखौबो माने रेसपन्स होलायलायनानै बयखौबो माने मान सनमान लाखिलायनानै अनलायनानै मोनसे खौसेयै सावरायलायनाय बेखौ थाबैनो फोजोबनांगौ होननानै आङो आंनिफ्राय खावलायगोन। बेजों लोगोसे आं बेखौ बुंगोन आरो आथिखालनि थासारियाव जों माने एजेड जायफोर आरो जोङो बेखिनि सामा जों बुंनांगोन आरो जोंनि फिसा बा जोंनि मोनसे बयखौबो मान होलायलायनानै खौसेयै जोंनि हारि मोनसे दानायनि मोनसे जिहेथु बिश्व दरबाराव थांगासिनो दं। दा बे हिसाबै गोदो गोदाय जिहेथु मोनसे बिएटारनि जायफोर मेथाइ खनगिरि जायफोर आर्टिस्ट बिथांमोनखौ मान होलायनानै बा मोनसे जोंनि गेजेराव माने बिथांमोनखौ मान होनायनि गेजेरजों जिहेथु बिथांमोनखौ गुरु होननानै सिबिनानै गतिके बिथांमोननि जिथु माने अबदान बे अबदानखौ माने मानिलायनानै गनायलायनानै मान होलायनानै मोनसे कन्ट्रभारसि जालायबाय थायालासेनो जोंनि गेजेराव मोनसे सलुसनाव फैनांगौ आरो बिदि सलुसनाव फैयोब्लानो जोंनि गेजेराव बेबायदि ससियेल मिडियायाव थाङालासिनो जोंनि गेजेराव खौसेथिया बेरखांगोन आरो जोंनि गेजेराव मोनसे बर'नि गेजेराव खौसेथि मोनसे सान्थि परिबेस बे मोनसे जिहेतु फैगासिनो दं। बे हिसाबै जोंनो हारिमुनि गेजेरजोंबो जोङो मोनसे बिश्व दरबाराव जोंहा स्टाब्लिस जागासिनो थांगासिनो दं। बे समाव बुंनांगोन जेरै रेडिअ अल इन्डिया रेडिअ सेन्टार बै समाव माने बे रेडिअ सेन्टाराव एक्सुवेल आङो रोमै कालाइगाव आमगुरि बिनि धीरेश्वर बर' नार्जि बिथाङा 75 आरो बिथांनिनो बिसि 77 दा बे मायथाइसोआव बिथांमोना बै समावनो बे खुगा मेथाइखौ बिथांमोना खननानै दोनामोनब्ला बिथांमोननि नांथाबनायनि गेजेरजों बेखौ जुदि प्रिजार्भेसन खालामना दोनामोनब्ला आथिखालनि जिहेथु माने पपुलार गायकफोर जायफोर माने आनाया ब्रह्ममोन बा एक्सेट्रा दा बिथांमोननि अबदाननि गेजेरजोंसो बिथांमोना जेनेरेसन क्रिएट जादों। गतिके बे गोदो गोदायनि जायफोर माने आर्टिस्टफोर बा जिखुनु बिथिङाव माने गोदो गोदायनि जायफोर माने गोरों सुबुं गुरुफोर बिथांमोनखौ एसे अनार होलायनानै मान होलायनानै बिथांमोननि गेजेरजोंनो आरोबाव मावलांनांगोन अब्लानो जोंनि गेजेराव गोरों गोरा गोदो गोदायनि बोराइ बेन्थ'फोर अब्लासो जों बिथांमोनखौ जों गोजोन होनो हागोन
आरो अब्लासो जोंनि गेजेराव बिदि मान होलायब्लासो बैनिफ्राय जोङो मा मोननो हागोन इयुन जेनेरेसना जों आशीर्बाद मोननानै जोंहा इयुन जेनेरेसनफ्रा लोब लोब दावगालांगोन। गतिके जोंनि गेजेराव बिदि माबा मोनसे जानायखौ बिदि मोनसे ससियेल मिडियासिम थाङालासिनो जोंनि गेजेराव सावरायलायना फोजोबनानै मोनसे समाधानाव फैनानै ओमफ्राय फोजोबनो नांगौ आरो आं बेखौ खावलायो।